खुलुमबाय बड'सा नायगिरिफोरनिसिम फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। दिनै 15 मार्च 2022 इं मंगलबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायलादों आं सांग्रिला नार्जारी। मेष राशि मानिबा जाहोनाव गोसोखौ गोजोननाय गैयै मोनखांनो हागौ, जेखियानो जाया गोसोखौ हमथा। वृष राशि गोबां खाबुफोर मोननो हागौ, नाजाथाबोब्ला जाफुंसारगोन, थासारिया मोजां। मिथुन राशि मानिबा थाखाय दुखु सैनांनो हागौ, गोसोखौ लोरबां खालामनो नाङा। कर्कट राशि सोरजोंबा फसायलायनानै दौलेङा गोरा खालामनानै लानो हागोन। सिंह राशि मानिबा दायाव राज साजा मोननो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। कन्या राशि जेरैबो दोहोन गोसारहोनो हागोन, मुं मोननो हागोन। तुला राशि बायदिसिना मुवा बेसाद मोननो लुगैनाया बांलांगोन, गोसोखौ हमथानानै थानाया गाहाम। वृश्चिक राशि न'आव दोननाय माबेबा मुवाफोर दंब्ला जामलांनो हागौ, हमथानानै सोलियोब्ला मोजां। धनु राशि सोरनिबा दुखु गोनां खौरां खोनानो मोनगोन, गोजोननाय गैयैजों सम बारहोहरनांगोन। मकर राशि बे राशिनि सोरबा हिन्जाव मोननांगौ दंब्ला मोननो हागोन, गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि जेखि मावा फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन, फालांगिरि मावग्रानि थाखाय मोजां सान। मीन राशि माबाफोर बेरामाव गोग्लैबायनो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखिनांगोन। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548525542, 94357592226 आरो 60018993887 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।